हेल' फ्रेन्ड्स, नोंथांमोननो जोंनि गामिनि बियो दलं बेखौ आङो दा जेनेबा अखा फैबाय थादों नालाय बेनिखाय दैया एसे गिदिर जादों, एसे थांलाय फैलायाव गिलुलुं नांदों आरोना। नै औवानि दलं बियो दलङा बायनाया 9 इयार्स जाबाय। देग्लायदो 9 इयार्स, नै 21 फैयोब्ला 10 इयार्स जागोन। दा दिनैसिमबो माने बानायाखै अ आरोना, रावबो नायो थाङो फट' खेबनानै लाङो। दिनैसिमबो माने दलङा जाफैयाखै आरो फट'खौलाय खेबनानै लाङो गोबां इन्जिनियार फैयो, नाथाय दिनैसिमबो दलं जायाखै मा बुंनो आरोना। नैबेयो जोंनि गामिनि लामा अबस्था गैया बेबो। बे दलं अखा फैबा एसे दिगदार जायो गिलुलुंनो थाबायनो, बोरैबा बायना होयोबा दैयाव गोलैलांगोन मिथिबायना लोगोफोर। नै दलङा बायसिगोनसो ना बियो माथो दलङा माने गिलुलुं जाबाय आरोना। जाखादोसो नै बिथिं दै आरो बेबो जोंनि लामा, बियो हाबनाय लामा फार्स्ट नैबे। बेनिफ्राय नै बिथिंनिफ्राय बिथिं मिथिना लादो नै आरो बे बिथिं गामि सिंथिं हाबलांनाय लामा, एसे गिलुलुं जायो दलङा बायहांहांना, बेनिखायनो आरोना बे दलङा।